लोगोफोर जोङो नै गुसु थान्दा दुगैबाय दायो ओरैबायदि मोजां नै आयु ओरैबायदि गुसु लोगोफोर दिनै मावरिया हाजोआव फैनानै गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोन्दों दा जोङो नैबे मावरिया हाजोनि माखासे भिउ जायगाफोरखौ नुनानै गोसोआव ओरैबायदि थाजिम मोन्दों नाथाय जोङो बेयावल' नङा लोगोफोर थांगासिनो दं जोङो मोनसे वाटारफलावहाय दिनै जायफोरा बे मावरिया हाजोनि वाटारफलखौ नुवाखै आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैगासिनो दङ लोगोफोर निस्सय नोंथांमोना स्किप खालामालासे नायलाङोब्ला नुलांगोन थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दा ओरैबायदि मोजां नायलाबो नायख'नो हाया लोगोफोर हाजोनि भिउ होनोब्ला नोंथांमोनाथ' नुखाबाय ओरैबायदि गोसोखौ गोजोन मोनलायो आरोना हाजो जायगायाव फैयोब्ला लोगोफोर ओमफ्राय मा बुंबावनो हाजोनि भिउ जायगा ना थ' अब्लाबो नोंथांमोननो नुनायफोरनि थाखाय बानायाखै दे आङो बे भिडिअखौ जायफोरा नुवाखै नैबे मावरिया हाजोनि माखासे भिउ जायगाफोरखौ आरोना ओमफ्राय दा बे मावरिया हाजोल' नङा दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे मावरिया हाजोनि सिङावनो मोनसे थाखोमानाय मोनसे वाटारफल नैबे जायगाखौ आङो नोंथांमोननो देखायगोन आरोखि लोगोफोर दा नायदो नै ओरैबायदि मोजां ओरैहाय नै नायदो ओरैबायदि मोजां भिउ हाग्रा आरोना नेचार ओरैबायदि फंबायफोर दै बारनो मोननानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ना अबे हाजोआव थाङोमोनलाय जों मावरिया हाजो अके बरिया दा लोगोफोर जोङो लाइन लाइन थांगासिनो दङ नै टप्ला टप्लि गानग्रा जोमग्रा लानानै मारनांदों गोसोखौहाय जायफोरा नुवाखै नोंथांमोनाबो फैनो हागोन लोगोफोर ओरैबायदि मोजां मोनसे वाटारफल दङ मावरिया हाजोआवहाय आयदै आरो नै होनलायदों लोगोफोर जोङो नैबे हाजो मोनसे हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैखौबो जोङो दावखोलांसिगोन ओमफ्राय बेजोंनो थाङो आरोना लोगोफोर आन्दायनो हागौ नोंथांमोना मावरिया हाजो होनब्ला गासैबो नैबे मोनसे प्रटेक्सन सिस्टेम बानायनायसिमल' फैयो नाथाय सिङाव मा दं सिङाव मा गैया बेखौ मिथिया नाथाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय कामान वाव बरियाथ' बरिया जायो दा बेरायनाया थ' लोगोफोर जोङो दायो फाइनालि थाइगिर दन्द दैसायाव सफैबाय दा जोङो माखासे बेयावनो जोङो दुगैना लाग्रोसिगोन ओमफ्राय भिडिअफोरखौ नायलांबाय थाबावदो जोङो मा खालामलांबावगोन नोंथांमोननि गेजेराव आङो फुरा गुवारै एक्सप्लर खालामनानै देखायलांसिगोन आरोना लोगोफोर दा बेनो मोनसे थाइगिर दैसा मोनसे वाटारफल माने बेयाव बरफनिफ्रायबो ओरैबायदि गुसुसिन आरोखि ना बे दैया लोगोफोर जों बेवहाय बाग्रायना लाग्रोनि दुगैना लाग्रोनि जोङो लोगोफोर थ' नायदो मा होनदों नायराखाय बयबो दुगैना बोन दुगैनायसो लादो जादों ओरै मोनसे थाबावबाय ओरैनिफ्राय हाजो दन्दरनिफ्राय गोग्लैबोनाय मोनसे दैसा बियो दा जोङो मेनलि दुगैगोना नै बेयाव दुगैसिगोन लोगोफोर ओमफ्राय गोबां मानसिफोर दुगैफैयो दिनैहाय बोथोरा एसे थान्दाखाय फैयाखै बेयाव माने गोबां नै ओंखाम संनानै जाफैयो बेदर हांनानै जाफैयो आरोना लोगोफोर नै ओरैहायबो दङ बेयावहाय दाउ हांनानै जाग्रा ओंखाम संनानै जाग्रामोन आरोखि जेखि जाया लोगोफोर आंबो फैनानै गोजोननाय मोनबाय गोसोखौ दायो आंबो दुगैसिगोन दायो आङो ड्रेस सोलायनानै लाग्रोसिगोन लोगोफोर थ' नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला ना मा बुङो ओरैबायदि गुसु आयौ गोजोनबाय थाइगिर दन्द दैसा लोगोफोर नोंथांमोनाबो फैदो दुगैफैदो मावरिया हाजोनि सिङाव थानाय मोनसे थाइगिर दन्द दैसा होननानै बुङो बे वाटारफलखौ लोगोफोर जायफोरा मा होनो मावरिया हाजोआव फैदोंब्लाबो नैबे
थाइगिर दन्दर दैसा वाटारफलखौ नुवाखैब्ला दिनै बे भिडिअनि गेजेरजों एसे मानदो लामा नागिर फैदो लोगोफोर वाव सोरगोआव थानाय बायदि मोनलायदों गोसो गोजोन निजोम निजोरा Gila ya dikena. Woi! Finally लोगोफोर जोङो नै गुसु थान्दा दुगैबाय दायो ओरैबायदि मोजां नै वाह आयौ ओरैबायदि गुसु ओमफ्राय नायदो लोगोफोर नायदो नै सेंग्राफ्रा वाह बारे माबायदि मोनखो बाबु बरिया दा ओमफ्राय ओरैनो नायदो दा जोङो दुगैनानै लाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो ओरैबायदि मोनसे फट' बायदिसिना लानायसै बेखिनियानो आरोना दिनैनि भिडिअ'आ ओरैहाय बोहैबोदों नै लोगोफोर ओरैनिफ्राय वाह